बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चेप्टार 8 बलाम एबा समानथाला फंसु बेनिनो सोंथि बिदां 8.1 इनि 11 नाम्बारखौ बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 8.1 निनो 10 नाम्बारखौ बानायदोंमोन। जुदि सोरबाफोर नैबे चेप्टार 8 नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्लाथाय आरो बेखौ नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। अब्लाथाय आं दिनै नैबे थाखोखौ जागायलांसै। दायाव सोंथिया ओरैबायदि होनदोंनाय ABCD मोनसे दिंखनारि आखान्थि 4 आरो PQआ A बिन्दोआव आखान्थि 4खौ बेंखनग्लोबनाय बेंखननि दोंसे नांज्रिद हांखो। जुदि BDआ बेंखननि खाव हांखो जायो, खना ABDआ 30 डिग्री आरो BDCआ 60 डिग्री, अब्ला गाहायाव होनाय खनाफोरनि जखाखौ दिहुन। खना 1 नाम्बाराव दं खना QAD, 2 नाम्बाराव दिहुननांगौ खना BAD, 3 नाम्बाराव दिहुननांगौ खना PAB, 4 नाम्बाराव दिहुननांगौ खना BCD आरो 5 नाम्बाराव दिहुननांगौ खना CBD। बेखिनिखौ जों दिहुननांगौ। दा जोंहा ओरैबायदि जे मोनसे फंसुआव जेब्ला जों मानिबाफोर मान दिहुननांगौबाथाय बा बेखौ मावफुंनांगौबाथाय जेब्लाबो जों सावगारि बोखाथारनांगोन आरो। दा याव होनदों ABCDआ मोनसे दिंखनारि आखान्थि 4 होनदों नालाय मोनसे दिंखनारि आखान्थि 4 जों आखिना लाथारनांगोन। दा बेयाव आङो मोनसे दिंखनारि आखान्थि 4 माने मा? दिंखनारि आखान्थि 4 माने मोनसे बेंखनजों बेंखनग्लोब जानाय जानांगोन आरो इयो। दा जेनेबा इयाव जों मा मा नाम जानांगोन? ABCD आच्छा नैयाव आच्छा इयाव खायसे खोथा बुंखादोंमोन र' आरो ABCDआथ' जाखागोन। A बिन्दोआव आखान्थि 4खौ बेंखनग्लोबनाय दोंसे नांज्रिद हांखो ना। जुदि BDआ बेंखननि खावांखो, आच्छा BDआ बेंखननि खावांखो जानांगोन नालाय आं खावांखोखौ बोना लाखानि। खावांखो माने मा? बे जाबाय जोंहा बेंखननि मेरुजों थांनाय सिलिं हांखो। बेंखननि मेरुजों थांनाय सिलिं हांखोखौनो जों खावांखो नालाय खावांखोखौ लाखाबाय नै। खावांखो मा नाम होनना बुंदो? खावांखोनि मुङा जागोन BD। नैयाव BD अब्लाथाय जों आखान्थि 4खौ लानोसै एबार। आच्छा इयाव मानफोर दं नामा नायनि। ABDआ 30 जानांगोननो। ABDआ 30 ओमफ्राय BDC आच्छा मा होनना बुंदोंमोन? ABDआ 30 जानाय बायदि नैयाव Aखौ ओरै लानि जाहाथे 30 डिग्री जायो। A जेन'बा ABDआ 30 डिग्री जानाय बायदि लादो ओमफ्राय BDCआ 60 डिग्री जानाय बायदि BDC नैजा Cखौ होनांगोन। BDC नाय एबार इखौ ABCD फोनांजाबबाथाय बेंखनग्लोब आखान्थि 4आ जासिगोन नै। मिलायना लादो जोङो खनाफोरखौ जाहाथे ग्रोब जायो नै। दा इयाव मा होनदोंमोन? ABCD मोनसे दिंखनारि आखान्थि 4 होनदोंमोन ना। नै ABCDआ मोनसे दिंखनारि आखान्थि 4 जाबायना। ओमफ्राय मा होनदों? PQआ A बिन्दोआव आखान्थि 4खौ बेंखनग्लोबनाय बेंखननि दोंसे नांज्रिद हांखो माने जाय बेंखनग्लोबना लादो ABCDखौ ना। बेयाव बेनिनो नैबे A बिन्दोआव मा होनना बुंदो? PQआ दोंसे नांज्रिद हांखोनो। PQखौ दोंसे नांज्रिद हांखो लानि जोङो। PQ दोंसे नांज्रिद हांखो लाबाय। PQ बे जाबाय दोंसे नांज्रिद हांखो आरो। अब्लाथाय मा होनदों नाय बहा थांखो? नैबे ना A बिन्दोआव नैबे PQआ A बिन्दोआव आखान्थि 4खौ बेंखनग्लोबनाय बेंखननि दोंसे नांज्रिद हांखो होनदो। नैबे A बिन्दोआव नांज्रिद हांखो बोबाय जों PQखौ। जुदि BDआ बेंखननि खाव हांखो जायो, नैबे BDआ मा होनना बुंदों? बेंखननि खाव हांखो नैबे मेरुनि गेजेरजों थांदोंना बियो BDआ मेरुनि गेजेरजों बारलांदों नालाय इयो दोंसे खाव हांखो बे जाबाय। बेनि उनाव ABDआ 30 डिग्री ABD नैबे खनाया बेसे? नै खनाखौ बेसे होनदों? 30 डिग्री होनना बुंदों। 30 डिग्री नैबे नै खनाया 30 डिग्री। बेनि उनाव मा होनदों? खना BDC 60 डिग्री
BDC नैबे खनाया बेसेनो 60 डिग्री होनदो 60 डिग्री अब्लाथाय गाहायाव होनाय खनाफोरनि मानखौ दिहुननांगौ दा बेफोरनि मानखौ जों दिहुननांगौ आरो दा जों फारि फारि दिहुनलांसै बेफोरनि मानखौ फिननाय होननानै जों इयाव लिरना लानि नांगौ जायो मा होनाय दं जोंनो अबे अबे खनाखौ मा होनाय दं जों लिरनि होनाय दं खना ABD आ 30 डिग्री होनना बुंदो खना ABD इक्वल्स टु 30 डिग्री ओमफ्राय खना BDC खौ बेसे होदो 60 डिग्री होदो बेखिनिखौ जों मोनबाय ओमफ्राय उनाव दा जों मा दिहुननांगौ खना QAD दिहुननांगौ ना QAD नैखौ दिहुननांगौ खना QAD माने नैबे खनाखौ दिहुननांगौ आरो बोरै दिहुनगोन जों बेखौ नाय जोङो थार बुंथिनि हेफाजाबै दिहुनगोन बेखौ से नाम्बारनिखौ नैबे से नाम्बारनिखौ जों माबोरै दिहुनगोन थार बुंथिनि हेफाजाबै दिहुनगोन थार बुंथिया मामोन ओइ जे जों फोरमान खालामदोंमोन 8.1.1 ना बे मोनसे थार बुंथि जाय थार बुंथिखौ जोङो प्राय गासैबो प्रब्लेमफोरावनो बाहायबोदों बै थार बुंथिया मामोन आं बेखौ खेबसे गोसोआव खोख्लैना होनि दा थार बुंथिया नैनोमोन आं इयाव लिरदो जे जिहेतु बेंखननि नांज्रिद हांखोआ नांज्रिद बिन्दोनि गेजेरजों बोनाय जायखिजाया सिलिं हांखोजों देंलायनाय खनाफोरा फारियै बेंखननि उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंलायनाय खनाफोरजों समान अब्लाथाय नाय नैबे सावगारियाव ओरैबायदि दं हा एथ' बेंखन जाबाय ओमफ्राय उनाव नैबे ए बिन्दोआव ओरै नांज्रिद हांखो दं जोंहा नांज्रिद हांखो दं PQ अबेयाव नांज्रिदो ए बिन्दोआव ना दा नांज्रिद बिन्दो ए निफ्राय जाय मोनसे सिलिं हांखो देंलायनानै दङ ओरैहाय बे जाबाय मा AD ओमफ्राय D निफ्राय आरो दोंसे सिलिं हांखो मिरुजों फैदोंब्लाबो खावब्लाबोथ' बे दोंसे सिलिं हांखोआनो मानो होनबाथाय मोनसे बेंखनाव देरसिन सिलिं हांखोआ सोर खाव हांखोआनो जाबाय मोनसे बेंखननि देरसिन सिलिं हांखो गतिके मोनसे खाव हांखोआव मा सिलिं हांखोआवनो गोलैयो D निफ्राय बबेयालागै फैदो B आलागै फैदो ना आरो B निफ्राय नांज्रिद बिन्दो A सिम नै थांफिनदो अब्लाथाय नाय जोंहा नैबे थार बुंथि बायदियैब्लाथाय मा जागोन इयाव नैनिफ्राय नायबाना खना QAD नैबे खनाया खना QAD आ सोरजों समान जागोन जुदि Q निफ्राय जों A सिम फैनाय सानो A निफ्राय D सिम थांनाय सानो D निफ्राय नैबे B सिम फैनाय होनना सानो B निफ्राय A सिम थांफिननाय होनना सानो अब्लाथाय मा जागोन थार बुंथि मथे खना QAD नैबे खनाया सोरजों समान जागोन DBA नैबे खनाजों समान जागोन आरो थामहिनबा मा खना नैबेयाव QAD B सोरजों समान जागोन बे समान जागोन नैबे DBA नैबे खनाजों DBA जों समान जागोन आरो बेयो अब्लाथाय जोङो QAD खौ खना DBA जों समान लिरनो हागोन दा जों इखौ इयाव लिरना होनि जिहेतु जोंनो से नाम्बाराव QAD दिहुननो होदों नालाय जों लिरगोन नैबे थार बुंथि मथे मा फैबाय खना QAD आ DBA जों समान QAD नै खनाया DBA नै खना समान जाहैबाय अब्लाथाय जों लिरनि स' खना QAD is equals to खना DBA अब्लाथाय नाय आगसिनि खना QAD आथ' थाबाय आरो नैबे खना DBA नि माना बेसे DBA खौनो मा लिरनो हायो जों ABD इयाव ABD नि मान दं 30 ना आरो DBA खौनो जों मा लिरनो हायो DBA खौ जों ABD बो लिरनो हायो आरो माबोरैहाय नैबे खना DBA मोन ना बेखौ जों मा लिरनो हायो ABD बो लिरनो हायो नै ABD लिरबायना ओजोंहा आं बुजायनादो खना QAD आगसिना QAD नो थाबाय इकुवेल थाबाय आरो DBA खौ जों मा लिरनो हायो गोसोबा नै A खौ D आव लाबोना D खौ A आव लांनानै मा लिरनो हायो ABD बो लिरनो हायो नै A आ D नि जायगायाव फैदो नै D आ A नि जायगायाव थांदो नै थामहिनबा DBA खौ मा लिरनो हायो ABD बो लिरनो हायो आरो जोंहा ABD नि माना दंखायो ABD बेनि माना बेसे ABD नि माना बेसे 30 डिग्री बेनिखायनो ABD नि जायगायाव बेसे 30 डिग्री होब्लानो जोंहा नैबे QAD आ बेसे जाहैबाय 30 डिग्री जाहैबाय थामहिनबा नै से नाम्बारनि QAD दिहुननो होननाया ओंखारलांबाय जोंहा QAD खनाया बेसे जाबाय 30 डिग्री जाहैबाय आरो अब्लाथाय जोंहा बे मोनसे फिननाय ओंखारबाय रमान नाम्बार 1 निया नेक्स्ट जों एबार फैनि रमान नाम्बार 2 आव मा दं बेखौ नायलायनि जों आरो एबार जोङो नैबे रमान नाम्बार 2 खौ बानायलायनि नैबे गोजौआव बानायनोसै
रमान नाम्बार 2 मा खालामनो होदो जोंखौ खना नैबे रमान नाम्बार 2 खना BAD नि मान दिहुननो होदो खना BAD नि मानखौ दिहुननो हागोन जों मोनसे थार बुंथिनि हेफाजाबै दिहुनलायनि आरो इखो नैयाव लानि रमान नाम्बार 1 निया जोब्बाय एबार जों फैनि रमान नाम्बार 2 मा दं खना BAD नैबे खना BAD बेनि मानखौ जोङो दिहुननांगौ आरो दा खना BAD नि मानखौ बोरै दिहुनगोन नाय नैबे सावगारियाव नायनि ओरै दं नै जों मोनसे खोथा मिथिगौ हा बे खोथाया जाहैबाय मोनसे खाव बेंखनथा खनानि माना जेब्लाबो बेसे 90 डिग्री आरो आच्छा इयाव 2 नाम्बार नै BAD खौ लिरलायनो गोनां गैया माने मायाव नै BD आ मा जाना दं BD आ जाबाय BD आ जाबाय मा मोनसे खाव हांखो BD आ जाबाय खाव हांखो ओमफ्राय नैबे खाव हांखो BD नि सायाव मा दं BAD खनाया दं ओरैहाय नैबे नै BAD नै खनाया मा जादो BAD नैबे खनाया नैबे खाव हांखो BD खाव हांखो जाय BD खाव हांखो दं बेनि सायाव मोनसे बेंखनथा खना BAD आ आरो जों मिथिखागौ जाय बेंखनथा खनाया खाव हांखोनि सायाव थायो बेखौ मा होनोमोन खाव बेंखनथा खना होनो आरो खाव बेंखनथा खनानि माना जेब्ला बेसे जायो जेब्लाबो 90 डिग्री जायो बेनिखायनो जों इयाव लिरगोन ओरैबायदि नैबे खना मा जाबायो खना BAD ना BAD खनाया मा जागोन इयो खाव बेंखनथा खना नैबे खाव बेंखनथा खना नालाय बेसे खाव बेंखनथा खनाया बेसे जायो 90 डिग्री जायो अब्ला फिननायखौ मोनखाबाय जों BAD आ बेसे 90 डिग्री जागोन नैयाव लिरगोन जों सिन्स खना BAD आ खाव बेंखनथा खना बेनिखायनो मा जागोन खाव बेंखनथा खना नालाय खना BAD इक्वल्स टु बेसे 90 डिग्री जागोन अब्लाथाय बे मोनसे फिननाय थांबाय जोंहा 2 नाम्बारनिहाय एबार जोङो 3 नाम्बाराव फैलायगोन 3 नाम्बाराव मा दिहुननो होदो एबार जों बानायगोन नैबे 3 नाम्बारनिखौ 3 नाम्बाराव मा दिहुननो होदो जोंखौ खना PAB नैबे खनाखौ दिहुननांगौ दा बै खनाखौ दिहुनोबाथाय जोंहा एसे खेंस्लाय थांनांगोन जों इखौ जोंनो थार बुंथि 8.1.1 खौबो नांगोन नाथाय बेजों लोगोसे आरोबाव खायसे नि मान दिहुनग्रोनानै लानो गोनां जागोन जोङो आरो बै माना मा जागोन नैफोरबायदि आङो खोन्थिना होदो मोनसे आखान्थिथामाव मोनथाम खनानि दाजाबगासेया जेब्ला बेसे जायो 180 डिग्री जायो जों गासैबो मिथिगौ दा इयाव मोनसे ओरैहाय दं BD आ दं खाव हांखो BD खाव हांखो ओमफ्राय गाहायखै AD ओरै दं नाय BD थाबाय खाव हांखो B निफ्राय A सिम फैदो B निफ्राय A सिम A निफ्राय D सिम A निफ्राय D सिम ABD आ मा मोनसे आखान्थिथाम जाबाय आरो मोनसे आखान्थिथामाव मोनथाम खनानि दाजाबगासेया जेब्ला बेसे 180 जुदि जों इयाव नैबे खना A नै खना B आरो नैबे खना D ए मोनथामखौ खना A खना B खना D मोनथामखौ दाजाबा बेसे जायो 180 बेयाव खना A खौ मा होनना फरायनो हागौ जों नैबे खना A खौ जोङो खना BAD होनना फरायनो हागौ खना A खौ मा होनना फरायनो हागौ जों खना BAD होनना फरायनो हागौ इखौ प्लास नैबे खनाखौ मा होनना फरायनो हायो जों नैबे खनाखौ जोङो ABD होनना फरायनो हायो ABD नै खनाखौ ABD प्लास आच्छा एबार दाजाबाय नै मोनसे खनाखौ एबार नै D खनाखौ मा होनना फरायनो हायो जों इखौ BDA होनना फरायनो हायो नंगौना BDA होनना फरायनो हायो इखौ BDA अब्ला मा जाबाय BAD माने नैबे खना ABD माने नै खना BDA माने इ खना इ मोनथाम खनानि दाजाबगासेया इ मोनथाम खनाखौ दाजाबजोबबा बेसे जायो 180 डिग्री जायो नंगौना 180 डिग्री जायो दा जों बेखौबो दिहुनना लानांगोन बेनि हेफाजाबैसो जोङो जाय जोंनो PAB दिहुननो होदो इखौ मोनहैगोन जों इयाव लिरगोन ओरैहाय आखान्थिथाम मा मुंनि ABD आव आखान्थिथाम ABD आव होननानै जों इ मोनथाम खनानि खनाखौ दाजाबना होनसै BAD ABD BDA मा फैयो जोंहा खना BAD प्लास खना ABD प्लास खना मोनसे जाबाय BDA नंगौना
BAD ABD BDA BAD ABD BDA दाजाबा बेसे जायो 180 डिग्री दा इयाव मानफोरखौ फसंना हो BAD नि माना बेसे दहायसो ओंखारदो 2 नाम्बाराव नै BAD नि माना बेसे 90 BAD नि मानखौ इयाव 90 खौ हो प्लास ABD गया सोंथियाव दंखायो दै नै खना ABD नि माना बेसे 30 डिग्री बेनिखायनो ABD नि जायगायाव 30 डिग्री होबाय प्लास खना BDA इ थाबाय 180 डिग्री थाबाय खेबसे नायबावदो जों मा होनदोंमोन BAD नि माना बेसे 90 डिग्री ABD नि माना बेसे 30 डिग्री BDA थाबाय 180 इदिनो थाबाय नै BAD 90 डिग्री प्लासआ थाबाय इदिनो ABD आ 30 डिग्री प्लासआ थाबाय BDA आ इदिनो थाबाय इक्वल थाबाय 180 थाबाय आरोना बेयो अब्लाथाय BAD नि माना नै BAD नि माना बेसेमोन 90 बेनिखायनो BAD खौ 90 आरो खना ABD आ सोंथियाव नाय दं खना ABD आ बेसे 30 बेनिखायनो ABD नि जायगायाव 30 डिग्री होदो आरो अब्लाथाय नाय 90 आरो 30 दाजाबा बेसे जायो 90 30 जो 120 90 दाजाब 30 बेसे जायो 120 डिग्री ओमफ्राय खना BDA थाबाय 180 डिग्री थाबाय नंगौना बे जाबाय आरो अब्लाथाय नाय 90 जो 30 दाजाबनाया 120 प्लास BDA थाबाय इक्वल थाबाय 180 थाबाय याव खना BDA खौ लाखिना हो खना BDA लाखिबा मा जागोन ओजाथ' आगदाखै दं 180 डिग्रीयानो ए प्लास 120 डिग्रीया जों थांबा मा जागोन माइनास 120 डिग्री जागोन आरो इयो ना आच्छा गाहायाव लाइन से लिरजागोन ना दे सुन आं नुयोना नुवा खना BDA थाबाय नैबा खना BDA थाबाय इक्वला थाबाय आरो नुदो ना इखो आच्छा नुदो अब्लाथाय 180 निफ्राय 120 थांबा बेसे थागोन 60 डिग्री थागोन माने मा जाहैबाय खना BDA थाबाय इक्वला थाबाय ओमफ्राय 180 निफ्राय 120 थांबा बेसे 60 डिग्री खना BDA खौ 60 मोनबाय एबार खना BDA खौ मोनब्लासो जोङो नैबे 3 नाम्बाराव दिहुननाय PAB खौ मोनगोन जों माबोरै मोनगोन जोंहा दहायनि थार बुंथिया 8.1.1 बे थार बुंथिखौ आरो आङो याव लिरफिनलायलिया ओरैहाय डाइरेक्टयै आङो थार बुंथिखौ गोसोआव खोख्लैना होदो ओरैनो खेबसे खोन्थानानै होफिनदो आङो थार बुंथिया ओरैबायदिमोन जे मोनसे बेंखन आच्छा इयाव सावगारिजों खोन्थिना होदों आङो सावगारिजों खोन्थिना होग्रोदों आं इयाव जे माबायदि जाना दं इयाव थार बुंथि मथेब्लाथाय आरो P निफ्राय ओरैहाय PQ नाय PQ आ मा A बिन्दोआव नांजिरलांदो दोंसे नांजिरदांखो बेनिफ्राय उनाव A निफ्राय ओरै B सिम फैनाय दं A निफ्राय B सिम फैदो नाय माने P निफ्राय A सिम थांनाय बायदिला A निफ्राय B सिम फैनाय बायदिला B निफ्राय D सिम ओरै थांदो B निफ्राय D सिम बेफोरबायदि थांदो आरो D निफ्राय A सिम फैदो नै नाय अब्लाथाय थार बुंथि मथे मामोन जे मोनसे नांजिद हांखो ना मोनसे नांजिद बिन्दोसिम इयाव A आ नांजिद बिन्दो ना नांजिद बिन्दोसिम बोनाय सिलिं हांखो दा AB आ दोंसे सिलिं हांखो बे सिलिं हांखोआ नांजिद हांखोजों देंग्लायनाय खना थामहिनबा नैबे खनाया मा खना इयो खना PAB आ नैबे देंग्लायनाय खनाया सोरजों समान जायो बेंखननि गुबुन फारसेथिं सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाजों समान दा नैबे B निफ्राय ओजों बो थांदोंमोन D सिम थांदो नंगौना B निफ्राय D सिम दोंसे सिलिं हांखो थांदो आरो D निफ्राय नैबे नांजिद बिन्दोसिम मा फैदो दोंसे सिलिं हांखो फैदो अब्लाथाय नैबे सिलिं हांखोजों जाय गुबुन मोनसे बेंखननि गुबुन फारसेथिं जाय मोनसे खना देंग्लायबावदो नैबे सिलिं हांखोआ ना बेयो मा जागोन नैबेजों समान जागोन बे खनाजों बे खना समान इ खनाखौ मा होनना फरायगोन जों BDA खना BDA नंगौना माने मा जाहैबाय खना PAB नैबे खनाया सोरजों समान जागोन खना BDA नैबे खनाजों PAB नैबे खनाया सोरजों समान BDA नै खना समान बे खनाजों बे खना समान PAB इक्वल्स टु BDA इयाव जों लिरगोन आरोबाव होननानै लिरबाय आङो थार बुंथिखौ लिरबाय थानो गोनां गैला आरोबाव मा जाहैबाय खना PAB इक्वल्स टु खना BDA नै PAB जो BDA जो समान खना PAB इक्वल्स टु BDA अब्ला जोंहा माना ओंखारलांबाय ना एबार खना PAB आ थाबाय आरो BDA नि माना बेसे ओंखारदोंमोन नै खना BDA आ बेसे 60 डिग्री बेनिखायनो BDA नि जायगायाव 60 डिग्रीखौ
60 डिग्री होनाय लोगो लोगोनो जोंहा खना PAB बेनि माना बेसे जाबाय 60 डिग्री जाबाय नैबे इमप्लाइस होदो PAB इदिनो थादो इकुवेल थादो नैबे BDA नि माना बेसे BDA नि माना 60 नालाय BDA आ 60 थार बुंथि मथे PAB जो BDA जो समानमोन बेनिखायनो PAB BDA समान PAB थाबाय इकुवेल थाबाय BDA बेसे 60 डिग्री मानो होनबा दासो दिहुनदो BDA नि माना बेसे 60 डिग्री होननानै अब्लाथाय जोंहा इ मोनसे थांलायबाय 3 नाम्बार नाजोबबाय नंगौना एबार नेक्स्टआव फैनि जोङो एबार फैगोन जोङो नैबे 4 नाम्बाराव माखौ दिहुननो होदो जोंखौ 4 नाम्बाराव BCD नि मानखौ दिहुननो होदो 4 नाम्बार दिहुननांगौ जोङो BCD नि मान BCD आलाय अबे नै नंगौना BCD नैबे अब्लाथाय जोङो नैबेनि मानखौ मोन्दोंमोन नामा BAD नि मानखौ ना BAD नि मानखौ 2 नाम्बाराव मोनखादोंमोन जों बेसे मोन्दोंमोनलाय बेखौ 90 मोन्दोंमोन ना BCD आच्छा BCD दिहुननो नांगौ नालाय ओंखारगोन इबो खाव बेंखनथा खनायानो इबो BCD इबो खाव बेंखनथा खनानि खनानि माना बेसे खाव बेंखनथा खनानि माना जेब्लाबो बेसे 90 डिग्री जायो नाय नै BD आ मा BD आ दोंसे खाव हांखो अब्लाथाय BCD आ मा BCD दङना नैबे BCD नै BCD आरो BD आ जाबाय मा मोनसे खाव हांखो अब्लाथाय मा होनदोंमोन नैबे खाव बेंखनथा खना नैबे खाव बेंखनथा खना जाबाय नै खाव हांखोनि सायाव थानाय जाय बेंखनथा खना BCD आ मा जाबाय मोनसे खाव बेंखनथा खना आरो खाव बेंखनथा खनानि माना बेसेमोन जेब्लाबो 90 डिग्री थामहिनबा BCD नि माना डाइरेक्ट ओंखारगाबायानो जोंनियाव लिरगोन खना BCD आ मोनसे खाव बेंखनथा खना खना BCD आ मोनसे खाव बेंखनथा खना बेनिखायनो बेसे जाबाय खना BCD इक्वल्स टु बेसे 90 डिग्री बेनिखायनो खना BCD आ बेसे 90 डिग्री डाइरेक्ट ओंखारबायना आरो मोनसे दं खना CBD आलाय बबे CBD नैबे CBD नैबे खनाया ओंखारलांगोन इयो आखान्थिथामनि माबाजोंनो मोनसे आखान्थिथामनि मामोन मोनथाम खनानि दाजाबगासेया जेब्लाबो 180 जायो नालाय बेजों ओंखारलांगोन इयो बेयाव नाय CBD दिहुननो होदो जोंखौ B थाबाय नैबे D थाबाय आरो नैबे C थाबाय नंगौना माखौ दिहुननो जोंखौ दिहुननो होनाया जाबाय CBD नैबे CBD नै खनाखौ दिहुननांगौ आरो अब्लाथाय जों इखौ दिहुननानै आखान्थिथामनि नियमजों दा जों नैबे आखान्थिथाम CBD आव नायनो थांबा नैबे खना B नैबे खना C आरो मोनसे जाबाय खना D बे मोनथामखौ दाजाबा बेसे जागोन 180 डिग्री जागोन आरो दा बे मोनथाम खनाखौ दाजाबा जोंहा 180 डिग्री जायो नालाय नैबे खना बिखौ मा होनना फरायगोन जोङो नै खना बिखौ CBD होनना फरायगोन CBD प्लास नैबे खनाया मा होनना फरायबाय जों CBD नै खना C खौ मा होनना फरायगोन BCD प्लास नैबे खना D खौ मा होनना फरायगोन जों इखौ CDB होनना फरायगोन CDB इक्वल्स टु बेसे जायो 180 डिग्री जायो आरो गासै दाजाबबा ना नैबे खना CBD माने नैबे खना B खौ होनबाय BCD माने नैबे खना C खौ होनबाय आरो खना CDB माने नैबे खना D खौ होनबाय आरो ना आरो इ मोनथाम खना मोनसे मोननै मोनथाम खना दाजाबा बेसे 180 बेनिखायनो जोङो नैबे 5 नाम्बारनिखौ बानायदो नालाय ना इयाव लिरगोन जे आखान्थिथाम BCD आव मा फैबाय इ मोनथाम खनाखौ दाजाबा 180 फैयो मा खना मोनसे जाबाय CBD प्लास मोनसेया जाबाय BCD प्लास मोनसेया जाबाय खना CDB इक्वल्स टु 180 डिग्री मोनसे आखान्थिथाम BCD मोन बे BCD आखान्थिथामाव इ मोनसे मोननै मोनथाम खना दाजाबा बेसे 180 बेनिखायनो CBD खना प्लास BCD खना प्लास CDB इक्वल्स टु बेसे 180 डिग्री दा जों इयाव मानफोरखौ फज'ना होनि जोङो CDB खौ दिहुननोसो नांगौ ना CBD दिहुननांगौ CBD आ इदिनो थागोन प्लास नैबे BCD नि माना नै BCD आ बेसे 90 डिग्री होबाय प्लास CDB आ बेसे मोनलाय CDB नै 60 डिग्री दंखायानो
CDBआ CDBखौ मा होनाय दं BDC हिसाबै दं आरो ना BDC हिसाबै दं नैबे CDB नैबे खनाखौ मा होदो BDC हिसाबै होनाय दं गतिके नैखौ जों सोलायनाबो लानो हायो खोथा गैया नैयाव जे C खौ B आव लांबा B खौ C आव लांबानो मा जागोन इयो BCD जागोन नैयाव B खौ लाबबाय ओमफ्राय C खौ लांबाय ना अब्ला मा जाबाय BDC जाहैबाय ना नै BDC जेरै सोंथियाव दं BDC जों बेखौनो BDC खालामना लाबाय आरो C खौ जोङो B आव लाबदो B खौ C नि जायगायाव लाबदो C खौ B नि जायगायाव C खौ लाबदो बिदि नैयावबो जों खालामनो हायो नैबे CDB नालाय ना इखौ B खौ C नि जायगायाव लाबो नैयाव आरो नैबे B नि जायगायाव C खौ लांबाय आरो BDC नै बुंमोन नैबे BDC नैबे खनाखौनो बुंदो नायो BDC नैबे खनाखौ अब्लाथाय जोङो नैयाव मा खालामना लाबाय CDB लिरदोंमोन इखौ BDC खालामना लाबाय आरो जाहाथे जोंहा सोंथियाव थानायखौ ग्रोब फज'नो हायो खना BDC नि मोना 60 डिग्री नालाय खना BDC नि जायगायाव 60 डिग्रीखौ जों होबाय ओजा समानसिन थाबाय 180 डिग्रीया थाबाय खेबसे खोन्थाना होदो CBD खनाया थाबाय प्लास थाबाय BCD आ 90 डिग्री प्लास BDC आ 60 डिग्री इकुवेल थाबाय 180 थाबाय दा जों इखौ दाजाबना होयोब्लानो दाजाबनानै गोरलै खालामलांबानो जोंहा फिननाया ओंखारसिगोन 5 नाम्बारनियाबो बेयाव नायनि जों आगसिथिं CBD खना CBD नै प्लास 90 प्लास 60 मोनसेया प्लास 90 मोनसेया प्लास 60 नालाय मोननैखौ दाजाबा बेसे जागोन 90 आरो 60 150 प्लास 150 जागोन आरो समानसिना थाबाय 180 डिग्री थाहैलायबाय नै खोन्थाना होदो खेबसेबाव खना CBD थाबाय प्लास 90 प्लास 60 बेसे जायो प्लास 150 इकुवेल थाबाय 180 थाबाय एबार जों इयाव खना CBD खौ लाखिना होबाय खना CBD लाखिना होबा मा जागोन प्लास 150 आ ओजों थांबा मा जागोन माइनास जागोन 180 डिग्री माइनास 150 डिग्री जायो खना CBD आ थाबाय ओमफ्राय इकुवेलाथ' थाबाय ओजोंहा 180 दंखायोमोन प्लास 150 आ आगसिनिफ्राय आगदा थांनाय लोगो लोगो माइनास 150 जादों अब्ला खना CBD थाबाय ओजोंहा 180 निफ्राय 150 थांबा बेसे जायो 30 डिग्री थामहिनबा खना CBD आ बेसे 30 डिग्री खना CBD आ बेसे जाहैबाय 30 डिग्री जाहैबाय अब्ला जोंनि फिननाया बेखिनियावनो जोब्बाय आरो जों बेयाव गासै दिहुनजोब्बाय 1 2 3 4 5 गासैखौबो दिहुनजोब्बाय अब्लानिया बेखौ 5 नाम्बारखौ फोजोबनायजों लोगोसे जोंहा 11 नाम्बारनिया गासै जोबजोब्बाय मावफुंजाजोब्बाय आरो 11 नाम्बारनिया जोबनायजों लोगोसे सोंथि बिदां 8.1 आव जेसेबां सोंथि दंमोन गासैबो मावफुंजाबाय आरो बे मोनसे सोंथि बिदाङा जोबनायजों लोगोसे दिनैनि थाखोखौबो आं गासैखौबो साबायखर बावना बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों